ओरैबायदि दैबाना जाबाय आंनि बागानाबो दा बुंसै फ्लाद जाहैबाय आरोखि 20 जुननि सिगांनिफ्रायनो अखा हानायनि गेजेरजों ओरैबायदि फ्लाद नायदोंनै लोगोफोर बेलाय ओरैबायदि फ्लाद जाबाय नै बेलाय नै नायदो लोगोफोर नै बे खावसेया 400 गाहाम दं आरोखि बे गया 400 गाहामनि गेजेराव बेबायदिनो 50%आनो दै लोमो 50%आनो दै लोमा आरो गोजौ जायगा नायदोंनै लोगोफोर बेलाय ओरैबायदि दैया लोमजोब्बाय नै गय बागाना बेलाय साफानो ओरैबायदि लोमजोब्बाय नै बेलाय दैयानो लोमजोब्बाय नै फाग्लासो आरो बहाय थालिर बिफाङाथ' थाया थालिर बिफाङा माने सेवनानै थैयो आरो दै लोमनायनि गेजेरजों थालिरना थानाय नङैलाय फिथाइयाथ' मोनजाखाया ओरैबायदि बेलाय नै ओरैबायदि लोमबाय खावसेया लोमो बेलाय नै खावसेया लोमा खावसेया लोमा आरो खावसेया लोमो बेलाय नै ओरैबायदि बेलाय ओरैबायदि दै नै नायदो लोगोफोर बेलाय माबायदि दै लोमनानै फ्लाद जाबाय बेलाय नै फैलायखाबाय बेलाय नै लोगोफोर बेलाय दै हाबाय दं बेलाय नै बेलाय थिंख्लिं खांख्लां खंख्लं खांख्लां बेलाय नै दैया ओरैबायदि लोमदों नै दा बुंसै ओरैबायदि लोमदों बेलाय खुरबांखा नै दै लोमनायानो फाग्ला लोमखायो आरोखि अब्ला हामथ'बाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसे दोनथ'नोसै नायदोंलै लोगोफोर दैया लोमथारबाय नै ओरैबायदि लोमबाय नै बेलाय सिथ्लायाखौनो न'नि माबा सिथ्लायाखौनो उसिहां जाजोबलायथारबाय नै बेलाय ओरैबायदि दै बानफानि फैसैलै फ्लाद फैसै फ्लाद ओरैबायदि नै नायदो लोगोफोर बेलाय दै बाना लोमनाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नंथु सालबारि गामियावहाय बेबायदिनो आंनि जि बिथा हा ओरैबायदि दै लोमखायो दा बुंसै बागाना साफा लोमजोब्बाय नै नायदो लामा सामा गासिबो साफा दै नायदो नै लोगोफोर माबायदि दै लोमदों ना थाफैलायनाय जायगा बेलाय नै साफा दै लोमजोब्बाय बेलाय नै नायदो नै लोगोफोर माबायदि लोमदों बेलाय नै ओरैबायदि दै लोमदों नुवाखै नै माबायदि दै थाखो ओरैबायदि टन खि टन एखेबारे टन खि टन केजि दै थाबाय नै लामा सामा दै गासिबो दैजोब ओरैबायदि दै नखा हागानायनि खुनु बहाय इसाराबो गैया माबो गैया खुनु बहाय बन्द' जानायनि गैया आरोखि अखा हानाया होमबासो बिदिबा थेंखि